दायो बड'लेण्ड बुब्लिया दंफैयो डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय टेंकेबुस्ति गामियाव 2013 मायथाइयाव डिमाकुसि बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादा बे सावराय जथुमखौ जागायजेनदोंमोन। फैयै फैयै देग्लाय बियो 7 बोसोर जाबोबाय। देग्लायनि जे खुंगा 7थि लाइमोन सावराय जथुमाव डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय दाब दाब गामिनि बाथौ सिबियारि थान्दै बिथांमोना गामि गुदि लाइमोन आफादजों लोगोसे माइनाव आफाद आरो गुबै आफाद बिथांमोना लोब लोब फैनानै बे सावराय जथुमाव बाहागो लाफैदों। दायो जोंजों लोगोसे दङ डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि आरो दिनैनि सावराय जथुमाव आलासि महरै हांख्रायजानाय माननि आलासि बिथांमोन दंफायो। बिथांमोननिफ्राय जों दिनैनि सावराय जथुमनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो दिनै जा मोनसे हाबाफारि जादों डिमाकुसि बियाबनि बानजायनायाव डिमाकुसि बियाबनि खुंगा 7थि लाइमोन सावरायमा जथुम। बे जथुमा नैबे डिमाकुसि बियाबनि सिङाव थानाय टेंकेबुस्ति फुख्रिपारा गामि दालाइ आफादनि बानजायनायाव जागासिनो दङ। बे बानजायनाय हाबाफारियाव आंखौ सासे सावरायगिरि आलासि महरै बिथांमोना हांख्रायदोंमोन। बे लेखायै आङो सफैनो हाबाय। बेखिनियाव बिथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। हाबाफारिया मोजाङैनो जादों। बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो सारा जोंनि जेसेबांनाखि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननि सिगाङाव जा मोनसे धोरोमारि आसार खान्थि बिथांमोनखौ जोङो माबायदि बिगियान आरो जुक्तिजों लाङोब्ला जोङो इयुनाव फैबाय थानाय जा मोनसे कम्पिउटारनि मुगा आथिखालनि बे मबाइलनि जुगाव जा मोनसे इलेक्ट्रनिक मुगा बे मुगायावबो जोङो जे मुलुगनाङाव जोंनि धोरोमखौ माबायदियै जोङो गुबुनफोरनि सिगाङाव दिन्थिनानै जोङो राफोदनिख्रुइ राफोदसिन खालामनो हायो बे बिथिंनि बागैनो जोङो सावरायदों। बे समाव आंनो जा मोनसे आयदानि हाबाफारि होनाय बायदि जे आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जा मोनसे धोरोमारि सांग्रांथि आरो बिनि जा मोनसे आयदानि सायाव हाबाफारि होदोंमोन। बे आयदायाव सोलोंथाइ बिथिंखौ जागायनायनिफ्राय जा मोनसे जोंनि हिन्दु धोरोमारिनि जा मोनसे सान्थौआ दिनै एसे गाबोन एसे जा मोनसे जोंनि धोरोमनि आसार नितिखौ सेरखाय बेरखाय खालामनो थांनायाव माबायदि जोङो सांग्रां जानांगौ, माबायदि जोङो सांग्रां जानायनि गेजेराव इयुनाव जोङो जोंनि बाथौ धोरोमनि जा मोनसे आसार खान्थिखौ लानानै जोङो राफोदै जोङो मुलुगाव गोसारनानै जोंनि धोरोमखौ जोङो राफोदै दिन्थिफुंनो हायो। बिनि सायावनो आङो बाथ्राखौ सावरायबाय। जिल्ला आफादनि आं सासे बिबानगिरि जानानै जिल्ला उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै बेखिनियाव आङो बुंबावनो लुबैदों जे बिथांमोननि बे हाबाफारिखौ आङो गिबियावनो बरायनाय बायदिनो जोबथारनाय बे समावबो बरायनो लुबैदों। बिथांमोननि जा मोनसे साननाय हनाया बे आफादनि मावलांनाय मोनफ्रोमबो थांखिया जाफुंसारथों। जों उदालगुरि जिल्ला हिसाबै फैगासिनो थानाय अक्ट'बर दाननि जोङो 7-8 खालाराव जा उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि खुंगा 27थि लाइमोन सावरायमा जथुमखौ जोङो भगतपारा बियाबनि बानजायनायाव जा भगतपारा मरिबारि जा बाथौ थानसालियाव जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बे हाबाफारियावबो जोङो माखासे आलासिफोर सावरायगिरि महरै जों हांख्रायदों। बे हांख्रायनाय हाबाफारियाव आङो नैबे नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांनि गेजेरजों बे हाबाफारियाव बयबो जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे धोरोमनि मोनसे गोथार हाबाफारियाव जिल्लाया हांख्रायनाय लेखा बयबो लैहोर थांनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा 27थि लाइमोन सावरायमा जथुमाव बाहागो लाहैनानै जाफुंसार होनो हायो। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि बे बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों बा बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों हांख्रायहरनाय थाबाय। बे दिनैनि बे हाबाफारियाव गेवलां मेल खुंगा 7थि लाइमोन सावराय जथुम अर्थात डिमाकुसि बियाब लाइमोन आफादनि बे बाथौ आफादनि जा मोनसे गेवलां मेल आरो बे हाबाफारियाव आंखौ आलासि महरै बिसोरो हांख्रायदों। बे लेखायै आं दिनै बे हाबाफारियाव फैबाय आरो बे जायगायाव अर्थात टेंकेबुस्ति बे फुख्रिपारा बे ओनसोलाव बे जायगायाव बे गामियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मेसेज हिसाबै बेनो आं सासे बाथौ सिबियारि हिसाबै आं बाथौ धर्मनि सासे सुबुं हिसाबै आं बाथौ धर्मखौ मोजां मोनो। आं बाथौ सिबियो आरो सिबिबाय थागोन जोबजासिम थैजासिम आं बाथौखौ मानिगोन। जों लाइमोन हिसाबै बाथौखौ माबायदि सिबिनांगौ, माबायदि जों गावनि धोरोम हिसाबै जों फालिनांगौ, बे मोनसे बिबान थायो गासिबो। आरो बे बिबानानो जाहैबाय आं नों
गासिबो जों मावोब्लाबो लाइमोन आफादा गोबां खामानि मावनो हायो बाथौनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय बेखौ गोजौ लेभेलाव लांनायनि थाखाय बुहुमाव सिनायथि होनायनि थाखाय आरो बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोम हिसाबै बेखौ जों सिनायथि होनो थाखाय बुहुमाव जों मावनांगोन मावनो गोनां गोबां माने बिबान दङ आरो बेखौ जोङो आं नों गासैबो जों ज' जानानै मावनांगोन आरो आंबो बिदिनो बाथौ सिबियारि जेसेबां हायो आंनिफ्राय आं मावनो नाजागोन।